Hello guys, बोरै दं नोंथांमोना? आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। आंबो एसे गाज्रियावनो दोङो, थेवबो एसे गेजेरावनो दं आरो। जोङो दा प्रेक्टिस खालामनो फैदो, माने बारला बारसि बारनो फैदो आरो दुब्लिबारियाव नै इजा जावग्लिजोबना लादो जोङो। दहाय जावग्लिनायखौ खोन्थिनाय जादिया, बेयाव दा साफा बानायजोबना लाबाय आरो। दा नैयाव लोगो सासे दं, ओमफ्राय लोगो सानैया आरो दाउ गावनो थांदो। सिखारि गोजा टेकनानो दाउ गावनो थांदो सोलफोरा। दा बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। दा जों मा प्रेक्टिस खालामो, मा बारो, बोरै बारलाबायो, नोंथांमोनाबो नायनानै सिखायना लानो हागोन मोनफा मोननै। आंबोसो बारा रोंबाङा नालाय, एसे जिखिनि हायो इफोरखौ बारना खोन्थिनोसै आरो गाइस। नायलांलाय एसे नायना लाग्रो। नै गाइस, दिनै आंनि केमेराखौ नै बिथाङा हमगोन आसला। नै हाय नलाय खनसे आसोल ओइ सिख्लाफोरसो लाजिलायलाङो नामा? दे थेवबो इनो हमसिगोन आरो आंनि केमेराखौ। दा नायलांलाय गाइस, मा मोननैसो बारना खोन्थिनाय आं नोंथांमोननो। नै गाइस, गस्लाखौ फुरना लानोसै, इनिफ्राय बारनोसै। जात्रायावनो बेगजाम मारिग्रोनि आङो। गस्लाखौ दोनबाय र'। गोलोर मोनदों गाइस। नोंमाया खोन्थादो। Guys, bek konनै guys. Pasarnya itu guys, pasarkan. Guys, ebar long jump bareng iku haगोन ना हाया नायनि, हायाबाबो प्रेक्टिस खालामनाय नायनि जागोन ना जाया। लोगोआ केमेरा हमदों, आं गोजाननिफ्राय बारहैनो र'। थां Peter tuh nih. Guys, naik bro, bisa kita bareng-bareng. Hai. Ya, tuh. Car. Sari. Hei pun bah, sana ke ada. Nah ini roh guys. Hei pun bah. Nah, gitu ya. Ini Sari, bah, doh, ini, nang, bu, si. Cici. Ya bro pun guys. Hei. Hoi lagi ya. Guys, नोंथांमोना बोरै मोनदों आंनि बारनायखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर बोरै नुदो। मोजां मोनदोंबा मोजां मोनदों, मोजां मोनाखैबा मोजां मोनाखै खोन्थाहरबानो जाबाय गाइस। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला। आं बिदिनो ब्लग भिडिअ बानायबाय थायो। दिनै आरो बारनाय होदो गाइस। नोंथांमोना नायलांबाय था। साननैसो नेना थाथाव, ब्लग गोदान लाबोगासिनो आङो। दे होमबा गाइस।